खावदों दिबलायखादों माथो दिबलायखादों नै थालाय खावनाया सिखाव लोगोफोर सिखाव हाबदों आसामाव माने गोबां जायगायाव खना खनला माने सिखावा जा बांबाय आरोना बांनाय सायाव बांगासिनो नोंथांमोना दा बे भिडिअनि गेजेरजोंनो नायलांनो हागोन नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ सिखावा माबायदिमोन आरोना दिबलायखादों नै थालाय खावनाया बे फ्लासा थालांदों नै सिखावफोरनिया ओमफ्राय नैबावहाय जिर' थांग्रा मेचिन गिदिर दंमोन 70,000सोनि औ नै बेहा बेनिफ्राय बेखौबो एखावदों नामा एखावदों बेखौबो औ ओमफ्राय नैबाव मोनसे बेटारिया नैबाव दंमोन नै नैबे रुमाव नै बेखौ दोनदोंमोन नै एम्बुटारखौ लाङाखै ने बेटारिखौ आखाखौ लांजोबनाय जादों गैयालाबो 25,000सोनि बेटारि थरसेयावहाय बारा दङ बिदिनो गैयालाबो 30-35नि बेटारिया बेटारि गिदिर सलारनि सलार गंबेसे दं गोजौआवलाय 8था ना 10था 8था फुरा गामि गंसे खबर खालामनो हायो बै एम्बुटारखौ लाङाखै ने मुखाखौहाय खेना गालांदों ए मुख्राखौ लांबावाखै मुखाखौ लाङाखै मुखाखौ खेना गालांदों नै गासिबो खेना गालांदों दा वायारफ्राबो नै बेखौ खुलिलांजोबदों जाहैबाय मा होनबावनो सार होदो थालायालाय साय बेबो रां मोनसे नै थाला गिदिरना बेयावसो मेन दरजायाव थाला गिदिर ना मोनाखै थाला गिदिरखौ बे सिङावनि फिसामोन आरो थालाया ओमफ्राय नैबेयावहाय जिरक्स मेचिन गिदिर दंमोन जाहैदों बेखौबो लांदों दोनदोंमोन टेबोलाव जिरक्स मेचिना खलदा एखावजोबखादों नै थालाया गिदिर नालाय मा थांखो इसिनाखौ बाहेरायाव गारजोबदों माथो सफैबायानो आसोलानो दामखावनायसैलाय ए क्लासा गुसुमोन औ नै मुख्राखौबो खेंना गालांजोबदों नै दे बेबायदि खेंना गालांजोबदों आरो नैबे वायारनिमोन नोंथां बे ने औ ओमफ्राय नै प्लास थालांदों गंसे सिङाखौबो लख'जोबदों नै लगे रानजोबलायखादों हाग्रायानो रानजोबलायखादों नै बैजोंबो गारदों फाथाबारि बिसिडिसि दा जों सिआरमिनिफ्राय मिथिना लानोसै माने बिदि सलारा हरैबो दं ओरैबो दं बेसेबां वाट बियो आंथ' बेखौ बुंनो रोंथ'ले दा जों सिआरमिनिफ्राय मिथिना लागोन इसे लखबनायाव मुख्राफ्रा नै मुख्रायाबो गारसनना गालांजोबदोंलाय नै बुंजोबमोन नै माखासे दैजों गोजावलांबाय दा अखाजोंहाय बेयाव दंबावसो हनै मोनसे नै माखासे गोजावलांबावखोना माखो सिङाव बांसिन नै गोजावलांबावदों ना मादों नायथ'बावनो